BCUआ जाहैबाय BPFनि मोनसे स्टुडेन्टस उइं। दा जोंहा बिसायख'थि फैबाय, बिसायख'थिल' नङा जों गोबां समावनो नांगौ रोखोमनि जोङो बिफाव लाबोगासिनो। दा दिनै जोंहा फैबाय थानाय जि आसाम एसेमब्लिनि इलेक्सन, उदालगुरि समस्तियाव रिहन दैमारि सार आरो माजबाद समस्तियाव सरन बर' सार, जोङो बिथांमोननि थाखाय नमिनेसननि दिनै फाइल खालामगोन। दा बिथांमोना दायो नमिनेसन हैनो थांबाय। दा देरहागोनखौ जों रोखा नुहुरदों, मानो होनोबा जेरैबायदि रायजो राजाफोरनि लोब लोब नुजाथिनाय जों बेयाव मोननो हादों। आरो अखा बोथोरब्लाबो गावबा गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैहाय जोंजों दान्दिसे कपारेट खालामफैदों। बेनि थाखाय रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंनि जि स्टेज बे दाबो इयाङानो, आं बिल' 30। दा सरकारा जोंना ओरैबायदि खामानि मावलांनो थाखाय आखायाव लादों आरो जोङो जि बुस्थुखौ नांगौ जोंनि BCU साइडनिफ्रायबो जोङो रिकुवेस्ट खालामनाय जागोन हाग्रामा महिलारि सारखौ, जे रायजो राजाफोरनि देरसिनथार इन्टारेस्टनि थाखाय खामानि मावनो, जे जोङो फैबाय थानाय समफोराव थांनाय BTC इलेक्सननि सिगां जि मोनबा रादाय होनाय जों बेखौ दायो जों मावफुंलांजोब्बाय आरो मावफुंबावनांगौ दङ। मोनसे खामानि लेन्ड पाट्टा जोङो 2003निफ्राय जायफोर बे BTCआव थानानै दङ बा रायजो जानानै दं जों बिथांमोननो लेन्ड पाट्टा होननाय बे खामानिखौ मावगोन। आरो जों BCU साइडनिफ्रायबो BPF जाय पेरेन्ट बडि जोङो थोंजोङै जों थुगोन। आरो लाइमोनफोरनि थाखाय नैबे 2 लाख रांनि जोबोद भाइराल जागासिनो। आं लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैदों जे बारा गोसोआव दावदाब लानो नाङा, दुखु लानो नाङा। नैबे MLA इलेक्सन जोबनायनि उनावनो जुन जुलाइआव जोङो सेकेन्ड फेजखौ जोङो होनाय जाबावगोन 2 लाख खरि। आरो क्वान्टिटिखौ बारायनो हायो नामा 2 लाखनि, जों बिनि बादैबो जों हाग्रामा सारजों जों सावरायगोन BCU साइडनिफ्राय। जिहेथु जों सासे इयुथ्स आरो BCUआ जाबाय BPFनि मोनसे स्टुडेन्टस उइं, जोङो स्टुडेन्टस बा इयुथ्सफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन। बेखिनियानो। मा बुंनो सानबावो बेजों लोगोसे दिनै हाग्रामा सरकार सलायनाय आरो थांनाय प्रमद बर' सरकारनि सलायनायनि बेलायाव मा बुंनो सानदों दिनै इडुकेसननि सेक्टराव? इडुकेसननि सेक्टराव UPPL सरकारा गोबांखिनि प्रमिस होलांदोंमोन। दा बेखौ जेबो बिथांमोना मावफुंलांनो हायाखै। आरो मोननै मोनथामसो बिथांमोना खामानि मावदों UPPL सरकारा, जे जाय खामानिया अलरेडि BPF सरकारनि समावनो जाखानाय। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा दा इडुकेसन सेक्टराव ओरैबायदि खामानि मावनो नागिरबावदों, इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो गोबांखिनि जे टेट पास जानानै थानाय, CTET पास जानानै थानाय, दा बिथांमोननो जोङो BPFआ मा खालामनो नागिरदों, एपइन्टमेन्ट लेटार होनो नागिरबावदों। लोगोसे दाख्लै बावैसो थांनाय जे बर' जाथिखौ अनार होनानै आमलाराम शिबराम जे बर' इउनिभारसिटि बिथाङा मोनसे गायसनबावबाय। लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव सुजुग सुबिदाफोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्लायावनो मोनफ्रोमबो खनायावनो सोलोंथाइनि फारसे हाग्रामा महिलारि बिथाङा दा खामानिखौ मावलांगोन। दा मा मावगोन बेखौ बुङोब्ला गोबां गोलाव खोथाया जाहैगोन। बेनि थाखायनो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोना बेखौ ब्रडकास्ट खालामनो हागोन। बे जानो हाया। मोनसे खोथा दङ, बे लेगेसिखौ प्रमद बर'आनो गालांबाय। कनफिउजन खालामनाय मोनसे लेगेसि। जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन लानानै UPPL दोलोआव बिथाङा आफादगिरि जाफैयो, बै समाव बिराद गाबदोंमोन दे। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि गुदियाव थांनानै गोबांखिनि गाबदोंमोन। दा खोथाया बेनो स्पस्ट जे दिपेन बर' बिथाङाबो दाख्लै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबाननिफ्राय जेब्ला रिजाइन लायो, बेसेन गोसा एबसुनि फ्लेगखौ दांनानै खुलुमनानै बिथाङा गाबदों। दा मोनसे दाउटआ बेनो जे प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि गाबफ्लानानै गोलेरनि मोदै लानानै बे जातिखौ थगायबाय, जातिखौ फानबाय, दा सेम कन्डिसन दिपेन बर' बिथाङाबो गाबफ्लानानै जातिखौ फाननो, जातिनि गाज्रि खामानि मावनो थाखाय बिथाङा आवगायबोदों। बिथांनि जेननाया निश्चित, बिथाङा जेनथारगोन। जोंना बिजाथिया जाहैबाय रिहन दैमारि उदालगुरि समस्तियाव। दा बिथाङा थारैनो जेनगोन। बिथांखौ रायजोफ्रा बबे एंगेलजों सापर्ट होनांगौ मोनसेबो दिनैसिम एंगेलखौनो नागिरनानै मोनाखै। दा बिथाङाबो भटखौ मोना नङा मोनगोन, जे बिथांमोनाबो भटनि मोनसे इनटेक दङ। थांनाय BTC इलेक्सनाव जेसेबांखिनि भट मोनदों बेनिख्रुइ आरो डाउनसिन बिथाङा भट मोननानै जेननो थांगासिनो दं। दिनै आं बे खोथाखौ स्पस्ट खालामनानै होबाय।